my dear lovely teachers, because of whom I have come here, and my dear lovely parents, for whom this day is being planned and showcased to you. So, to introduce myself, I am Captain Difang. I am currently posted in Himachal, and I have studied in this school, lovely school. I have passed out from these perils of this wonderful halls in 2010. I left this school in class 6 and joined Sainik School Golpara, after which I joined National Defence Academy in Pune, and then further after graduating from there I joined Indian Military Academy in Dehradun, and since then now it's almost 4 years that I have been commissioned, and almost I have served for 4 years in the Indian Army. So most of the parents here are Bodo and Rasbongsi and all other respected caste and tribes. So I will address this gathering with a local language, that is Bodo. Students, already wonderful teachers are there to guide you all. Today is the Parents' Day, so I would love to interact with the parents and also give them some hints and ways to mend the children so that they grow up well and can stand on their own foot. Because for the parents, the most important thing is कि उनका बच्चा खुद अपने पाँव में खड़ा हो पा रहा है कि नहीं. अगर आपका बच्चा आपके पाँव खुद के पाँव पे खड़ा हो पा रहा है तो आप सक्सेसफुल हो एज ए पेरेंट. इफ़ नॉट देन समथिंग मस्ट बी डन. मतलब कुछ करना बाकी रहेगा. और खुलुमनाय बावहरबाय आं बयखौबो, आबौमोन, आदामोन, आदैमोन, ओमफ्राय मादैमोन. बेनिफ्राय बांद्राय गिदिरसिन जानाय नंला बयबो. दा आं बारा टाइम लाला आरो नोंसोरखौ अननानै आं बेखौल' बुंगोन कि गथ'फ्रा जे स्कुलाव फैयो, फिउ इम्परटेन्ट खोथाफोरखौ एसे एज ए पेरेन्ट ध्यान लानांगौ. खालि स्कुलाव फैनानै टिचार्सफोरजों फरायलांनानै सोलोंलांनानै थांबाय न'आव, ओमफ्राय नोंसोर मनिटर खालामाबा, मनिटर माने नायनाय, जुदि नोंसोर नाया, ध्यान लाया होनबाथाय गथ'फोरनि प्रग्रेसा हाफ जायो. टीचर्स कैन ओनली टीच एंड मॉनिटर, बट होम प्रिपरेशन इज रिक्वायर्ड टू ग्रो. न'नि प्रिपरेशना नांगौ. न'आव पेरेन्ट्सफोरा नायनांगौ गथ'फोरा मा लिरबोदों, मा फरायबोदों, मा फोरोङामोन टिचारा, गामिनि होमवर्कआ मा खालामदोंना खालामाखै. एन्ड बेफोरनि थाखाय इनभाइरमेन्ट होनांगौ. इनभाइरमेन्टआ मारै होयो? कन्डिउसिभ इनभाइरमेन्ट होनो बेखौ. गथ'आ न'आव थानानै फरायनो हादोंना हायाखै. जुदि न'आव आलासिफोर फैयो गथ'नि फरायनाय टाइमाव, जेनेबा नोंसिनि गथ'फ्रा फरायो 6टानिफ्राय 8टासिम बेलासियाव, बे टाइमाव आलासि खुंनो हाया नोंसोरो. नांगौबा एसे साइडआव दोन, बाट गथ'नि फरायनाया बांसिन इम्परटेन्ट आलासिनिफ्राय. मालाबाफोर जुदि बोसोराव खनसे खननैया जेबो नङा, बाट सानफ्रामबो जुदि मासाव खननै खनथाम आलासि फैयो, ओमफ्राय गथ'नि फरायनाय गाबोन एग्जाम दङ, ओमफ्राय बे इनभाइरमेन्टखौ मोनाखै, होनबा गथ'आ ग्र' खालामनो हानाय नङा. गथ'नि ग्र' खालामनो थाखाय नोंसोरबो बहुत इम्परटेन्ट. नोंसिनि कन्ट्रिबिउसना बिराद मास्ट. नोंसिनि कन्ट्रिबिउसन थाथारनांगौ, होमबासो बे उन्दैफोर जे नायनो मोजां नानिमोन गथ'फोर दं गासिबो, होमबासो मोजां ग्र' खालामलांगोन. डिसिप्लिन how is it important? Discipline lets you walk in a path which is undivided. It helps you to look into further horizon. Discipline मानो इम्परटेन्ट होनबा नोंसोरो बे मानसिखौ गथ'फोरखौ हेल्प खालामो कि लामा मोनसेयावनो सेट खालामनानै थाबायलांनो हाबाय थाथों. बे डिसिप्लिननियावबो नोंसिना बहुत इम्परटेन्ट रल. मानो होनबा गथ'फ्रा डिसिप्लिनखौ मोनथिया उन्दै समाव. दे डोंट नो व्हाट इज रंग एंड व्हाट इज राइट at this age. It is very difficult for them to judge कि it is wrong, it is right. And at that time parents and teacher has to guide them. There is no other way. You cannot expect them to know that they will be shaped in its own way.
गथ'फोरखौ साननानै बिदि दोननो हाया कि गावनो रोंलांगोन गावनो देरलांगोन मानो होनबा दा उन्दै समाव बिसोरना साननाया बिराद खम बिसोर मोनथिया कि बे मोजां बे गाज्रि फिउचाराव आं मा खालामनांगौ आंनि प्लेना मा आंनि गोल्सआ मा दा पेरेन्ट्सफोरनि सायावसो बिसोरो आसै आसै सोलोंलाङो बुस्थुफोरखौ मा नुलाङो बेखौनो सोलोंलाङो गथ'फ्रा ओंखायनो आं पेरेंट्सफोरको गोसो सिंनिफ्राय रिक्वेस्ट खालामबाय पेरेंट्स लोगों को मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ जिसको बोडो समझ में नहीं आ रहा है कि आप जितना बच्चा सक्सेसफुल है उतना आप भी जिम्मेदार हो क्योंकि आप हो तभी ये बच्चे सक्सेसफुल हो पाएंगे इसलिए आज ये पेरेंट्स डे रखा है आप लोग के लिए सो डेट टू शो योर ग्रेटिट्यूड फ्रॉम द चिल्ड्रन इसलिए बच्चों ने ये प्यारा सा डांस राइम्स स्मॉल शो जो रखा है नक्शे ठाके दंदन आप लोग के लिए रखा है सो डेट आप लोग को फील हो कि स्कूल cares for you स्कूल आप लोग को चाहता है they like you they love you actually that's why this parents day has been hosted so I'll just wind up my speech by just saying that the aim should not be small दानिफ्रायनो साननाङा कि आं गाबोन बे जागोन फिसा फिसौ पस्टफोरखौ दा गथ' नालाय साननाया एकदम गोजौ जाथारनांगौ the topmost aim which is possible it should be the aim which has to be instilled by all of you parents दा बे साननायफ्रा कि आंनि गथ'आ बे जानांगौ बे जानांगौ बे जानांगौ होननानै सबसे गोजौसिन मा जानो हायो बेखौनो सानफ्रामबो सोबाय थानांगौ कि आंनि फिसालाया इन्जिनियार जागोन आंनि फिसालाया आर्मि अफिसार जागोन आंनि फिसालाया डक्टर जागोन बेफोरखौ दानिफ्रायनो सोलांनांगौ आसै आसैनो बाट बे बुस्थुखौ बे लामाखौबो देखायलांनांगौ नोंसोरो टीचर्स आर अलरेडी डूइंग द जॉब एंड दिस इज पेरेंट्स डे सो दैट्स व्हाई आई एम जस्ट ऑनर्ड टू शेयर दिस फीलिंग्स विद ऑल द पेरेंट्स ऑल द डियर पेरेंट्स सो प्लीज गाइड योर चाइल्ड ऑब्वियसली इट इज नॉट बोडो नॉट राजबंशी नॉट राभा इट इज द बोडोलैंड वी ऑल आर स्टेइंग हियर जों बयबो बड'लेण्डआवनो थादों बयबो ग्रोथ जानांगौ लामाफ्राव जुदि 100 जन इन्जिनियार थाबायो 200 जन डक्टर थाबायो 100 जन आर्मि अफिसार 100 जन बे एपीएससी यूपीएससी पास जानाय गथ'फोर ओंखारोबा गोसोफ्रा बिराद मोजां मोनो दा जों बिराद खम टप लेभेलफ्राव मानसिफ्रा वी आर भेरि लेस इन द टप टियर जब्स सो वी हैव टू ग्रो देयर इज नो अदर वे सो आई would love to see all the students growing up and I always come to this school because I really have that connection with the school. I meet Father Edward many times whenever I come. He looks young as always. So thank you all. My all the best to all the lovely students. Do good in life and my congratulations to the parents for raising their child so wonderfully. Thank you so much.